बिटिसिनि मानगोनां गाहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायावहाय बड'लेण्ड ग्रीन मिशन मुङै मोनसे ओनसोलाव सोमखोर ओनसोल हिसाबै गायसननो थाखाय खामानिया जागायबाय आरो बेनिनो हाबाफारि बायदियै दिनै जोंनि बे काजलगावनि ITI आव ग्रीन बड'लेण्ड मिशननि सिङावहाय बिफां गायनायनि हाबाफारिखौ लानाय जादों। बेवहाय जोंनाव बिटिसिनि दैदेनगिरिफोर बेवहाय दंफैयो डिपार्टमेन्टनि बेवहाय CSD दंफैयो आरो जोंनि ग्रीन बड'लेण्ड मिशननिनो इनिशियेट लागिरि रन्जन के बरुवा बिथांमोन दंफैयो आरो गासैबो जोंनि बे ITI नि फोरोंगिरियानो जा छात्र छात्रियानो जा बयबो लोगो नांनानै बे ग्रीन बड'लेण्ड मिशननि बे हाबाफारियाव जों बयबो दिनै बाहागो लाबाय। खोब मोजां आरो जों बेखौ बयबो मिथिगौ जे मिथिंगाखौ जों सोमखोर लाखिनांगौ। मिथिंगायावनो जों थांनानै दङ। जों बयबो बे बुहुमाव थांनानै दङ। बे बुहुमखौ रैखा खालामनाया बयनिबो हाबाफारि बयनिबो गोनांथार मोनसे हाबा। दा बेनि थाखायनो जोङो दिनैहाय गुबुन गुबुन ओनसोलाव जों लोगोसे जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौबो जों सोमखोरै दिनै लाखिनांगौ। जों गोबां समावहाय गोदो गोदाय गोबां हाग्रा ओनसोल दंमोन। लासै लासै बे हाग्राफ्रा जोबलांनो हमदों। नाथाय बे हाग्राफोरखौ जोङो बानायफिननो थाखाय फरेस्ट एरियाखौ जों बांहोफिननो थाखाय जों दिनै गोदान मोनसे मिशननि गेजेरजों हाबा मावगासिनो दङ आरो बेखौ जोङो बड'लेण्ड ओनसोल हिसाबै मोनसे सोमखोर बड'लेण्ड जाफुंसार होनो थाखाय जों दिनै हाबाफारि लाबाय आरो बे मोजाङै जाफुंसारगोन। आरो बे हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय आं साफ्रोमबो जोंनि ITI नि फरायसाफोरखौ आङो साबायखर बावो आरो स्पेसियेलि जोंनि बड'लेण्डनि गाहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जे दिनै मोनसे ग्रीन बड'लेण्ड मिशननि हाबाफारिखौ दिनै लांगासिनो दङ बिनि थाखाय आं साबायखर बावो। नाथाय माखासे मानसिफ्रा दंफां गायखांनायाव जोथोन लाया सार, बे दंफांफ्राबो गायखांनायनि उनाव थैलांनो हमो। दा बेखौ जों बयबो सांग्रां जानांगोन। बिफांखौ गायनानैल' जाया, बेखौ फोथांनाया मोनसे आरो एनादार मोनसे जोंनि थाखाय मोनसे मावनांगौ हाबा। गतिके बे बाथ्राखौनो लानानै आं दिनै फरायसाफोरखौ बुंदों जे ITI आव बोसोरसे बोसोरनै बे कर्सनि थाखाय फरायनो फैयो। साफ्रोमबो गथ'आ फैनानै गावबागाव बिफां गायनानै प्रथम दिनावनो जुदि गायनानै बेखौ बोसोरसे जुदि जोथोन लायोब्ला गावबागाव नामाव बे बिफाङा गोजौ जागोन। दा गतिके बेबायदि प्लेनिंनि गेजेरजों जों थांनांगोन। गतिके जों दिनै गायबाय बेखौ नागारना दोननांगौ बे नङा। ग्रीन बड'लेण्ड मिशननि जे हाबाफारि बेवहाय गायनानै बेखौ फोथांनायनि जे दायथ' बे गासैबो हाबाफारिया बेवहाय दङ। गतिके बे ग्रीन बड'लेण्ड मिशननि हाबाफारिया मोजाङै जाफुंसारगोन। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसारजानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोल'जि, जेनेरेल सार्जन, निउर'सार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्र'एन्टार'लजिस्ट, निउर'साइकेट्रि, अनक' सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, अर्थोपेडिक्स, रेसिडेन्शियेल मेडिकेल अफिसार, इन्टार फेसिलिटि इउनिट, फिजियोथेरापि, रेडियोलजिस्ट, हिस्टोपेथोलजिकेल डिपार्टमेन्ट, इउर'लजिस्ट, इमारजेन्सि डिपार्टमेन्ट, सिटि स्केन, एक्स-रे, पेथोलजि डिपार्टमेन्ट, भेक्सिनेटर डिपार्टमेन्ट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।